MDC সকলে এনেকে মুখাং মানুহ যাবি খাবলে हेलो हेलो হয় सर सरिका সারিকা হ্যাঁ बाहाय दं सर শরীর সাথে নাই दाम बेसे दं सर टमाटा है ना दाम नील सौगन दं माने बाहाय दं सर अरे अरे बियल पंच सने हिने मास पाथानाय हिने केंद्र मंत्री सादान केबा जदि थाय आंकाय नि एमडीसी सकौले हेंका मुखां मानु जाबि खाबले नाम परे हेंका बुबाग्रान मुखां नाव सकौन खनाब्ला सर हा ता पामो हुकुम आम पगिया जा हाय पान्तो बुइतो जतन बिहास खाने बिलाय ताओ खाया बुबाग्रा कुरुम दङ बुबाग्राखौ नों कक सालायजा थांजोब बांगा आलाय दङ आं बुबाय ya बुबाग्राखौ दाम हेंगा बतो साका आउ बरसे हाय सकौना हेंगबा बरसे सकौना हि माने उकिलो बागबा नायका सकौमानो आलाय नाबो माने आसलायदो हेंका एमडीसी नि पोस्ट सिमिसे हामजोबो सर नोंका हेंका हाय देखो हाय तो या अब तो अवस्था हो कहीं तो